आरो बे UPPL दोलोआ दिनै बड'लेण्डआव सरकार दानायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोजोना फैबाय, बयनिबो गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया फैबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोआ साननैसो सिगांनिफ्राय गोजोन रेलि होननानै पिस रेलि होननानै खालामबाय थादों। जि समाव बे ओनसोलाव माखासे हिंसा जादोंमोन, बुथारलायनाय जादोंमोन, बै समाव बिथांमोना उन्दुनानै दङमोन। असान्तिया जादों हाग्रामा महिलारि बिथांनि मेलेमावसो। बिटिआर एकर्डआ बयनिख्रुइ फार्स्ट थाबैनो एकर्डआ इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे डायमन्ड फोथारावहायो। जों दिनै नुनो मोन्दों, दिनै UPPL हान्जाया दिनै बेयावहाय फुट रेलि लादों आरो जों गोबां बिदिनो लोब लोब गामिनिफ्राय फैनानै नैबे UPPL हान्जाफ्रा बेयावहाय बेयाव जुगदान होफैदों। आरो जों खोनानो मोन्दों, बेयाव जोंनि दिनै BTRनि CM प्रमद सारा बेयाव फैगासिनो दङ आरो बेजों लोगोसे गासैबो जोंनि BTRनि माखासे EMफ्रा बेयाव अलरेडि दंफैखायो। आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय। दायो नुनो मोन्दों, गोबां बिदिनो बेयावहाय फुट रेलिनि थाखाय गोबां बिदिनो मानसिफ्रा ज' जाजेनखाबाय। हांख्रायनायाव रोजा रोजा बर' आरो गुबुन गुबुन माहारिनि रायजो राजाफ्रा बेवहाय नुजाफैदों। बियो मोनसे फोरमान होदों जे UPPL दोलोखौ जे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजां मोनो, अनो, बिनिनो मोनसे गिदिरथार बिदिन्थि। आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो जे बिथांमोना जे दिनै फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। रंजालि बैसागोनि सिगाङाव बिथांमोना दिनै फैदों। आं बिथांमोननिसिम रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय बावहरदों। UPPL दोलोखौ जोंनि इउजि ब्रह्म बिथाङा जोनोम होनाया गुबैयै बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनो, जौगानाय लाबोनो, जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि गेजेराव अनलायनाय आरो मोजां थासारि लाबोनो मोनसे थांखि लानानै UPPL दोलोखौ जोनोम होदोंमोन। आरो बे UPPL दोलोआ दिनै बड'लेण्डआव सरकार दानायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोजोना फैबाय, बयनिबो गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयनिबो जिउआव मोनसे रैखाथि फैबाय आरो बेनि गेजेरजोंनो दिनै सोरगिदिं जौगानायनि हाबाफारिखौबो जों आखायाव लानो हाबाय। दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोआ साननैसो सिगांनिफ्राय गोजोन रेलि होननानै पिस रेलि होननानै खालामबाय थादों। जि समाव बे ओनसोलाव माखासे हिंसा जादोंमोन, बुथारलायनाय जादोंमोन, बै समाव बिथांमोना उन्दुनानै दङमोन। दिनै सान्थि फैनायनि उनावसो बिथांमोना दिनै गोजोननि रेलि खालामनो ओंखारदों। ओंखायनो आं बुंदों जे बे असान्तिया रायजो राजाफोरनि गेजेराव गैया, जाथि जनगस्थिनि गेजेराव गैया। असान्तिया जादों हाग्रामा महिलारि बिथांनि मेलेमावसो। बिथाङा दिनै बै समाव जि दमन निति, सिगि सिथ' खालामनाय, माखासे रां जाख्ल'नाय, बै थासारिफोरखौ सृष्टि खालामनानै राजखान्थि खालामदोंमोन, बेवहाय गोजोन मोन्दोंमोन। बेफोरखौ खालामनो मोनैखाय दिनै बिथाङा असान्ति मोननानै सान्ति रेलि खालामदों। नाथाय बेफोर हाबाफारिजों रायजो राजाफ्रा बिथांखौ खुनु कारनाव बजबफिननाय नङा। मानोना 17 बोसोराव जि असान्तिखौ खालामदोंमोन, जि हिंसायारि थासारि जादोंमोन, जि सिगि सिग' खालामदोंमोन, जिखिनि रां जाख्ल'नाय हाबाफारि सोलिदोंमोन, बियो दिनै गैयैलाय रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि आइ आफा रायजो राजानि खाथियाव बे थासारिखौ जों मालाबाबो फैफिननो होआ। मोनसे मोजां थासारिजों बड'लेण्ड ओनसोलखौ दैदेनलांनायनि थाखाय जों खामानि मावगोन। बिटिआर एकर्डआ बयनिख्रुइ फार्स्ट थाबैनो एकर्डआ इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। माखासेल' एकर्डनि क्लसफोरा इमप्लिमेन्ट जायाखै, बेनि थाखायबो जोङो भारत सरकार, आसाम सरकारजों रायलायगासिनो दङ। गुबै बाथ्राया जाबाय जोंनि सिमा अरनायानो गुबै थांखिमोन आरो 60 गामि गोदानै फोसावनानै चिफ मिनिस्टार बिथाङा अलरेडि क्लियार खालामबाय जे जोंनि सिमाया जे अरलांसिगोन, बेखौ रोखा खालामबाय आरो बेनो मोनसे गुबै जोंनि थांखिमोन। बिनि अनगायै जोंनि माखासे NDB जोंनि बिदा फंबायफोरनि केस रिहेबिलिटेसन बेफोरनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। मुंख्लं न'खरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ बियो लेट जादों। कारना जाबाय मा जे हम डिपार्टमेन्टनिफ्राय आरो SIB निफ्राय माखासे स्क्रुटिनि खालामगासिनो दङ, सोर जेनुइन नंगौ नङा। आङो फोथायो नैबे बोसोराव जोङो 500निफ्राय 700 न'खरनो अनसुंथाइ होनो हागोन। दिनै हाग्रामा महिलारिया बुंबाय थादों, माने अनलि प्रमद बर'खौल'सो रायनानै बिथाङा रायजोफोरनि सायाव मोनसे गुमरा खालामदों। दुखुनांथावा बेनो जे रायजोफोरनि थाखाय मा मावगोन बेखौसो बुंनांगौ। जेब्ला बिथाङा पावाराव दंमोन अब्लाबो आंखौनो रायबाय थाबाय आरो दाबो बिथाङा आंखौनो रायबाय थादों आरो बुंदों जे एबसु अफिसनिफ्रायसो सरकार सालायदों होननानै। दा बिथाङा बुंदों आरो फारसेथि बुंदों जे सोर प्रमद बर' सिनाया होननानै। जुदि प्रमद बर'खौनो सिनायाबा, दिपेन बर'खौनो सिनायाबा बिथाङा सोरखौ सिनायबावनो? आरो जाय दिपेन बर'आ दिनै मोनसे माहारि आफादनि आफादगिरि, बेखौनो जुदि सिनायाबा, जाय दिपेन बर' बिथांखौ बिथाङा दिनै एबसुखौ दैदेनबाय थादों, जारिमिनारि एबसुखौ, बेखौनो सिनायाबा बिथाङा सोरखौ सिनायनो होमब्ला? अब्लाथ' बिथाङा रावखौबो सिनाया। दा बिथाङा सिनायो खालि फैसा आरो पावार, बे मोननैखौल' सिनायो। दा ओंखायनो बेबायदि दैदेनगिरिनि आखायाव रायजोआ मालाबाबो सेफ नङा। ओंखायनो दिनै जि मोजां थासारि फैदों, बेखौ लांबाय थानांगोन। आरो जोङो आइ आफा रायजो राजाखौ सिबिनो होननानैसो राजनितियाव फैदों। 2 बोसोराव कभिडआव बोसोरसे थांबाय, माखासे जेंनानि थाखाय जोंहा खामानिया स्ल' जादोंमोन, नाथाय जोबोद फास्ट जाबाय। दायो देग्लाय बोसोराव सा 200 फरायसाखौ, 50खौ IS IPSनि थाखाय, 50खौ जोङो ACSनि थाखाय, 50खौ मेडिकेलनि थाखाय आरो 50खौ जोङो इन्जिनियारिंनि थाखाय रेडि खालामगोन। आरो गोबां जोंनि फरायसाफोरखौ बायदिसिना गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे जोङो अलरेडि माखासे स्किम्सफोरखौ जों बानायदों। आरो नोंथांमोना नुनो मोनगोन फैगौ बोसोरनैनि गेजेराव गासैबो थासारिया सोलायजोबगोन।